Itu narok lama guri para guri laitong. जों के जोंनि बुबाग्रानि गथमा सालायानि बाङै जों के ता गरे para थांबाय नबुं जों बेरायलायदों इनके तेबो जों बुबाग्रानि गथमा न पिरानि कारन जे जों बुबाग्रानो जे हामजांनाय रौ बुबाग्रानो जे बेलाके आदर खायनाय रौ बर'के जोंनो हामजांमानि बुद न रवानि बाङै जों जत पाराबो थांबाय हाके ता हिलायदों Bubagrani थानसाना पिरो बुबाग्रानि थानसानो जों पिलायदों के नरक बुबाग्रा थानसानि पिर माने बिसिं ते लोकरक बाहाय रक रेस्पन्ड रक बाहाय रक लोकरक बेलाके न काहाम गथमानो सावो जों बुबाग्रानो न नायो हे बरबो सावैनो दङता के ताकसक जरा नरक जे गुरि माजाक थायो जत थानसां बायना हिनि दे आसा खाय थानसानि मारिनो न जतनो जों आसा खायवैनो सानायबो सायनो दंमाबा अनेके बर' रखे बसा चाकरि रनि कारण बर'नो किसा मिसा किरि जावे लाचि जावे मा तंनायबो दङ अनेके खोला खुलि बाबे जतनि परिष्कार बाबे सानायबो दङ हायता नेनेसनि मुंखे आनि बुमुंखे राजकुमारी रियां पारा KWRUNG पारा हामबाय तय बे फायदि जों सारनो हाय नि कक थाइसा साइनि सिं लायफिने के पारा गुरि बै दंलायमोनि सारता जखन नरक कय दिन चले खातिनि बाय जे दूर नरक खालाय दंमोनि बेलाइके हामबाय जिनि मीडिया पार्सन न तिनी बाय चों 10 दिन चलै तंखा पारा गुरे मानि जतो जागानो रेस्पन्ड माइखा जिनि बुबाग्रानि जिता आइडल जिनि सावे चों खनारिमनि लगे न जत्र वान साफं हिंथो TIPRASA हिंथो जतो न रेस्पन्ड दिए तक पर्यन्त चों साम चिंसा चले लाइतो बर'नि सिं बर'के सिगां सेंलायमोनि प्रथमत जों फार्स्ट सिं सालायखा जोंनि कालाबन बिसि थेके शुरू खाये आयां जत ननि पेरातिया कालाबन गरजि अमहायखे जों चिं साबे तिनियाखे अर महारानी एरियाव अर जागा सफायलायखा तिनियाखे 10 तमं खा लाय हामबाय Pang sani bedek bopura ya pang murama tansa pang sani bedek bopura ya pang murama tansa Uma korsani busa berdirok single ohani busa TIPRASA